सिगांनिफ्राय गैया नालाय सायहा जायो दा कारेन्ट थांबानो सिखारनो मोजां कारेन्ट गोनाङाव गोदो थायोना बिदिनो खाफाल गाज्रि आरोना लटारियानो सिखारासै माबा फुजानि महालया फुजानि लटारि लादोंमोन मोनसेबो सिखारासै आंनि सेरजोंबो फैयाखै खोमा खारनायानो दाना मबाइल गैयाबा मेगनाव नाङोलाय दाना बेबायदिनो भिडिअ खालामदों आरो आं उन्दुगासिनो दा सिखारबाय माने मबाइलनि दावराव जागोन आरोना मबाइल फिसा बायना लादों बिमाजाले मबाइल दा देखायगोन नोंसोरो लानायखौ मबाइल लानानै थाबाय थायो आरो सिलाय मोनसे बायना लाबोदों बिराद दुगा आरोना बे सिलायजों हारसिं गेलेगासिनो पेकेट गेलेबाथाय बिसिनानिफ्रायनो ओंखारानो होनजायो ओमफ्राय स्कुल थांदोंमोन स्कुल थांनायाव लांफाबाय आरोना लांफानानै आं गाव लानायखौबो नुवाखै आरो नुवाखै नालाय आं गावखौनो लागासिनो सानगासिनो आरो जेला न'आव फैयो अब्ला माने मबाइलखौनो बावबोबाय आरो गावखौनो एसे सन्देह लाबाय मालाबानो गावहा फैगोरनानै सर्केस सिङाव सोदों बेखौनो गावहा बावबाय नालाय दाना मामि मबाइल नांगौ आंना मबाइला बोरो होननानै गाबबाय दाना आंहा सानबाय मा आं ज' स्कुलावसो लांफादोंमोन माबायाव बावबोबायदां सानबाय आङो स्कुलाव बावबोबाय साननानै हाखुदों लायबाय आङो स्कुलावबो गैया नालाय न'आव रागा जोङै रोङै रायै माने नागिरबोफिनबाय आरो आङो मानो बिदि बावबोनांगौ साबिया दाना हमहरबावनांगौ मेदामनावसो थांबाय साबिया होननानै सिखारबाय लोगोफोरा आं दायो एसे रायज्लायफिनगोन बे आमजाद मुब्रुं मुरसि लाबायबो ना बियो नै गारिया मालाय सोरबाया मोनलाय Ayo. बेखौलाय सोरबाया Baba. आरो बेखौलाय Bu. Ang. वा गाव बायदोंनो आरोना बे सिलायखौ बेसेबां लाया हा 10 थाखानि 10 थाखानिनो बे सिलाया बेलाय बेसेबां लायानो गासिबो 10 थाखा थोस नै मालाय काजलगाव बाजारनि आसान गानदों आरो बै हाबा जानायफोर गानग्रा गोमो गोमो गिदिर गिदिरा बिदिखौ बिदोंमोन खोन्थालाय आबौ आं नों होलांनायजों मबाइल बायदों होनहरदो नों होलांनाय फैसाजों आं मबाइल बायनानै लादों होनहरदो मानलायबायसो थोद बिदिनो खुरनांगौ माने खुरोथ' नङा मोना माने खुरनो थिनबाय थायो मामि खुर होनबाय थायो आरो सिखारबानो बेखौ बिमाया जुदि खोनासङा माने खुरना होआबाथाय माने बिफाखौ गाबज्रिबाय आरो बाबा मामिया खुराखै बाबा खुर होनखायो बाबु मानदों खावलायाव माननायखौनो खुरनानै लाया दे बे हारसिं देन्जारखा बेलाय आरो फिखुंबावसो गस्ला जिनायखौनो गानदों गथ'आ नै गस्ला जिनाय गानदों नै गथ'आ जिनायसो बियो लाजिं सिंनो गस्ला जिनायखौ गाननानै भिडिअ खालामदों लाजिबाय सेंग्रा देरहांबायलै सनाया